Anak na naman yan. Birat moजां fैखायो आरो फ्रेश नंगौ नामा बोखानाया प्लट गोरानै एकदम गोसोम गायो नायदो नै गोराथार आथा आखाया गोसोम जाजोबो नै सेस थान्दा दैया बिराद थान्दा आयु आखाया नायला सुपुरा सेस बिराद थान्दा दैया थांना दङ बिराद नै ना फिसा फिसा गिदिर ना Ayo le dalang apa nih le? Karena hati.